जों जुदि थिगै थायोब्ला गासै खामानिखौबो मावफुंनो हायो। बे बाथ्राखौ बुंथिदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। মুঠতে আমি ঠিক থাকিলে চব কাম আমি কৰিব পাৰিম। একো নহয়, নোহোৱা বস্তু একো নহয়। बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव जों जुदि थिग थायोब्ला गासै खामानिखौबो जोङो मावफुंनो हायो एबा मावनो हायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव मानासाव बे समाव एयारपर्ट जानायनि लामायाव एबा जागोन आरो बेखौ जोङो दाबि खालामदों होननानै बाथ्रा बुंथिदों। आरो बेनि अनगायैबो भुटानाव बा भुटान फोनांजाब लामाखौबो एबा जानायनि लामायाव आरो बेनि अनगायैबो हारि माहारिसाफोरखौबो गासैखौबो लाफानानै जों खामानि मावनो थाखाय सिगांदों। गोबां हारि माहारिसाफोरनि एबा धोरोमारि जे फसंथानफोरखौबो जों गायसननो थाखाय थियारि। बेखायनो जे जों जुदि थिग थायोब्ला बे समाव खामानि मावनो एबा मावफुंनो हायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। মানাছত এই এয়াৰপৰ্ট কিবাটো হ'ব বুলি আমি গম পাই আছোঁ। আমি ডিমাণ্ড কৰিছোঁ, অতি সোনকালে হওক। মানাছত নতুনকৈ এয়াৰপৰ্ট হ'ব, মানাছ যিটো নেশ্যনেল পাৰ্ক তাতে বাক্সাত। তো এইবিলাক মানে আমাৰ বিটিচি বাসী ৰাইজৰ কাৰণে শুভ লক্ষণ বুলি আমি ক'ব পাৰোঁ। আৰু ইয়াৰ বাদে আমাৰ ইণ্ডো ভূটান নেশ্যনেল হাইৱে, সেইটো আমাৰ খুব ভাল এটা মেছেজ যাব। আৰু ইয়াৰ বাদে আমাৰ বহুত, মুঠতে আমি ঠিক থাকিলে চব কাম আমি কৰিব পাৰিম। একো নহয়, নোহোৱা বস্তু একো নহয়। ৰাইজে যেনেকৈ বিচাৰিছে এনেকৈ আমি কাম কৰি যাম। ৰাইজে কষ্ট পাব নালাগে, ৰাইজে দুখ পাব নালাগে। এনেকুৱা সকলো শ্ৰেণী, সকলো ধৰ্মীয় লোকসকলক আমি সন্মান দি পেলাই আমি কাম কৰি যাম, বাছ। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तिथागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव basic computer education, English speaking environment आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 6000853288600048962 1 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।